लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ गावसोरासो हस्टारनो जोङो नै माने थास' बिसं होना थास' फेन्टासो होनो ना थास' फेन्टा जावफैदों आरोना दाबो थांदोंसो जावथायाखै थांगासिनो लोगोफोर बुलब मोनदोंहाय गगा मोनदों फैफोरना बुलब मोनदों मेगन माननाय ओमफ्राय रायजागोनबो रे उन्दै जारा बिमा फिसा नालाय नै ओरैसो नांगौ दावरावथा बिजाबुआ सोरबा फायखारि दंबानो फायखारि बजिनो जेराव लानासो आयो गामोन गैखाय ay salah iluan di be iluan tahu busa ni be dulu tasalah nih nijan isur malah gue jepan bawa nih hijabnya iluan be nih made ya habis kasihnya ada made mani tasu jauhnya be nih lai tasu jauh ya kodarku niran dugasnya kodarku niran dugas Này Bây nó ngáo thằng xe đây là cái bơi Bây nó ngáo thằng xe đây là cái bơi Làm ra đó थास'आ बेहायनो जावनि नायनि Sili là cái bác sư dùng là sư Ơi sili là cái sao dùng là dङ मोनदों ले बोथिसे मोनबानो जायो नों मोनबाबो जाबाय Ini bilangnya Ayo Logoफोर नै थास' मोनसे मोनदों दाबो लोगोफोर थास' मोनासै एबार मिथिं थांसै आरो लाब जावलायनां 또 मोना आं बिदिखौ थास' सेनाय मा सेनायखौ आं मोनायाव सेखायो मेनाबो गोथाव जाथारदोंमोन दाउजों आद्रि एसे गारनांबाय बेदरजों थास'जों बे फुना लांदोंमोन आं नै दाख्लि दाबो नै मोनथाम जादों ओरैजायनिया माबा हा गोजाखाय थास'आ थावसिन जायो आरो फ्रादना जायगाया आधा खिबानो थोयोलै गासै आधा खिबाबो थोयो बारा बुरजा गहोनोबासो एसे मोननै नोंना सिलाय दे ओमफ्राय आंना दा Role dah, setabang jung. Kuda nak apa ini kalau lah. Mari kalau mau mana ini. Lagi tahu. ada luas lah yang Pide. apa Mana ya? Aduh, kodalan tuh. Tuh ini bayi jauh dengan legepen nih. Kodalan nih. Mabuk legepen. Kodalan itu bukan salah legepen aja. Lagi bisa lah. Ayo. Ektor बे बथलखौ मानो लाखोनो बै दै बथला लाय थां खारलां थांलाय आयौ फिसालाखौनो खदालजों बुहरफ्लांबाय आङो मासि फाग्लि मानसि आल्ला खदालजों थ'लायना हरफ्लांबाय आङो दै लायनो थिनो बुवासोरा बुवा सायो आं मिथिखायो सायो होननानै दोनदो मोनायाव सोदो बासिनोसै दोनदो दा सोसै रा बासिनानै लानोसै बोथिसे मोनसाबबाय नों संहैदो
नाजों आं ना हरगोन आरे गय जानो नै नों होनायखौ लादोंमोन आं आयौ गबायसो नामा बोरो थैखाबाय गबाय सानसेयाव लादोंमोन दा आङो होनलाय रोला थास'आ साफा खालामबावबाय गैया बेल' बोथिसे थांसै जोंहा खाखांबाय नै बिलाइ खाग्राफ्रा कय केजि হয়েছে कय केजि कय केजि जाखो कय केजि जाखो कय केजि 35 50 मान 300 ना 50 मान 300 50 मान 300 जाबाय बारसिगोन 350 मोननो हासिगौ बिलाइआ गुरैना खानो नङा बियो गुरै गुरै बाय फैना फैया नों मा थामसा गेलेदों नायलाय गोरलैया माबायदि बेरेलायो थाथों बे बावनो जम्बि फैगौ गथ' जम्बि फैगौ ह नै बैयाव दङ जम्बिया नैबे साल माबायाव दङ लबार बागानाव दङ आरो ओरैहायबो दङ जम्बिया आयौ आव होनखायो आंथ' गिखायो माबार फै खम फैदो फैबाय जों लोगोफोर थास' जावनानै ओरैनो एसे बोथिसे मोनसाबबाय आरोना नालाय गाबोन फैदो बाबा थांसै जों लोगोफोर दा